आङो फुराना भिडिअ नायबा मोनगोन दासिम बोसोरसेयानो जाबाय जानांगौ आं दा थां लावरे आच्छा खारगोन ना खाराखै सम सम बेजोंबो इन्टारेस्ट खालामनांगौ जेब्ला ओपनिं जादोंमोन आं बेखौ भिडिअ बानायदोंमोन नायनो गोसोब्ला गाहायाव दं लिंकआ डिसक्रिपसनाव बे भिडिअखौ जेब्ला ओपनिं जादोंमोन हेला बानायदोंमोन आं बे न'आव आरो बेयाव फुरा फार्निचार माबा माबि मोनो दखाना बङाइगाव रलिं मिलाव दं भिडिअखौ आङो फुराना भिडिअ नायबा मोनगोन दासिम बोसोरसेयानो जाबाय जानांगौ आं दा थांगासिनो सापागुरिसिम थांगासिनो आं दा ओरैजाय न'सिम थांगोन न'सिम थांनानै मा जायो नायलांबाय थादो दिनै न'आव थांनानै एसे ब्लग बानायनो सानदों आरो न'सिम माबायदि नुयो माबायदि नुवा बेनो जाबाय सापागुरि हाइवे बेनो जाबाय सापागुरि पुलिस पइन्ट ओरै थांबा मोनो गुवाहाटी ओरै थांबा मोनो क'क्राझार ओइ र' ओमफ्राय ओरै थांगोन आङो दा ओरै थांबा मोनगोन हाग्रामा ब्रिज फुरा अरे जाओ रौमारि सापागुरि लामायाव ना फुरा दामफार बुंफबनाय जायो फुरा सेस दामफार खारै लामाखौ गाज्रि खालामो फुरा बिजनेसनि बेलायाव बिराद दं ओमफ्राय खिन्थु बेनो जाबाय सापागुरि बाजार नै ओरैजाय हाइ फाइ नुयोलै खिन्थु हाजोजों बुंफबनाय देलायनानै बेनो जाबाय सापागुरि बे बाजाराव हाबला आं दा आरो थांसै बे आंनि साइकेला ना खारा जादों पाम्प खम दङ दाबो पाम्प खालामसै आङो बाय बरिया जाबाय दासो फुरा लिब खारबाय फुरा टन जाबाय आरो ओरैजाय दङ दामपार ओरैजाय दङ हाग्रामा ब्रिज थांबा मोनगोन ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय सापागुरि थाबोबाय आरो ओमफ्राय आं दा साइकेलजों थांगासिनो ओरैबायदि हेभिना साइकेल सालायनो मोजाङै दरसा पाम्प सानानै टना जेकेट गाननानै फुरा गोलोमजोबबाय साइकेल सालायनो आजिखालि वाव दे लोगो मोनदोंमोन ओमफ्राय साइकेल सालायनायनि मोजाङै दरसाखा आजिखालि दा बयबो सानस्रानो साइकेल सालायनायनि साइकेल बायलाबायदों ओमफ्राय किन्तु आंना साइकेला नहीं लेडीज 3 साल हो गया मेरा 3 साल हाँ नहीं अभी 4 साल होने वाला है मजा नहीं अभी जैकेट खोलना पड़ेगा मैं दा जाबाय फुरा बांद्राय जेकेट गान प्रब्लेम होदों थाजाया जेकेटफोरखौ एसे खुनांगौ ओमफ्राय जोंनि ओरै सान्दुं नेचारेलखौ जानांगौ दासो मोजां मोनबाय ओइ फुरा नेचारेलखौ जानांगौ आरो लोगो मोनोलै लामा सामा थाबायबा ओरै केस खालामनो लामा सामा एसे ससेलावबो मा होनोमोनलाय ब्लक खालामनो आरो नायलांबाय थादो र' जोबजासिम मा लोगो मोनलाङो देखायनो नाजागोन आरो हानायखिनिखौ फुरा आंनि भिडिअआव साइकेल सालायनाय भिडिअ नङामोन खिन्थु आं देखायामोन आरो माब्लाबा साइकेल सालायनानै ओमफ्राय दिनै आं साइकेलजों फैयै मोनफैबाय रौमारि ओरैजाय ब्रह्म मन्दिर ओरै दङ एबसु अफिस ओरै लोखि फुजा जायो आरो गिदिरनो ओमफ्राय आंनाव दा 1K साबसक्राइब जाबाय ओमफ्राय भिउसानो बारा फैया
मोनसे भिडिअ 100 भिउ फैया मानि खारनाव फैया आंबो मोनसे आरो आं जिखुनु भिडिअखौ बानायो इन्टारेस्ट बानायनो मोजां मोननानै ओमफ्राय साबस्क्राइबा एसे शेयार खालामना हो जायखिजाया बेफोरखौ जेखि जाला इन्ट्र'खौ होनोसै हाय हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय वेलकाम बेक टु द माय इउटुब चेनेल जिखुनु जाया नायलांबाय थादो जोबजासे इन्ट्र'आ बेसेबांबा गोजाननि उनाव दासो आरो न'आव जोंहा गोजां बोथोरनि थाखाय थसक बानायदों आरो बग्रा बिदिनो दा दसे माबानानै फैबाय ओमफ्राय आं दा खमला जादों दा दंफैयो अखाथुनि लामायाव आरो अखाथुनि लामायाव दं दाख्लै जोंहा आलु गायनाया नै बेयावनो आलुआ रज'बायानो बैयाव गायदोंमोन ओरै सासे लोगोनि न' दं बे लोगोनाव थांसै आं र' दहायथ' एसे बिदिनो सानसुआव बेरायला एसे थाबाय ओमफ्राय आं खेबजोबासै भिडिअ ओमफ्राय दा जोङो बेलासियाव आरो ओरैजाय बेरायनो थांबावसै आरो लोगो दं माखासे दंबावो गासै साब्रै ओरै बेरायनो थांसै नायलांबाय थादो बबेसिम बेरायलाबायना फैयो ओरैजाय अबे बेरायो आरो बबे जायगायाव ओरैनो एसे गोलाव लामा बायदि मोनदोंना बे समान लागायनाय नुहुरना नुहुराखै मिथिया ओमफ्राय बेयाव जोङो एबार दैजिंगियाव पिकनिक स्पट बानायगोन जाय पिकनिक जानो गोसो जाफैनो हागोन हाग्रामा ब्रिजआव निउ इयाराव ओरैजा गोजौ गोथौगा नै ओरैजाय मानखौ दालाङा जा गोजौ आरोसै दा दंफैयो नान्दरबारियाव आरो ओरैजाय दं बाजार जों ओरैजायनिफ्राय फैदोंमोन ओरैनो बेरायलाबायदों आरोखि बाजारा हाबैया जों बर' बाजार मोनफैबाय ओरैनो गिदिंलाबायदों आरो ओरै बबाव गिदिंलाबायबावगोन आरो बर' बाजार मा होनदों बिराद गोसा सम बेजोंबो इन्टारेस्ट खालामनांगौ आदसा खारगोन ना खाराखै खारबाय दा जोङो साहा लोंखांबाय ओमफ्राय बुजिया जाबाय ओमफ्राय ओरैनो दा बर' बाजाराव आरो बर' बाजारसिम मोननानै नैबो जादों बेयाव साहा लोंना फैदों ओमफ्राय ओरैजाय बर' बाजाराव ओरै दं भिडिअ खेबासै आङो ओमफ्राय दा थांफिनसै जिखुनु भिडिअखौ बेयावनो जोब्बाय होनना सानदों आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोब्बाय दिनै सानसे न'सिम माबा देखायलाबायबाय ओमफ्राय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो जेरै चेनेलखौ दाना साबस्क्राइब खालामदो आरो बाय बाय